Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आं इउटुब चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव दिनै फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थामनेल एबा टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआवहाय जाहैबाय बि बयसनि सायाव। बि बयसनि सायाव होन मानो भिडिअ जागोन होनना बुङोब्ला, बि बयसआथ' दा थाइलेण्डआव थांनानै दंहैयो नालाय, थाइलेण्डआव बेरायहैदों। ओमफ्राय थाइलेण्डआव थांनानै बि बयसआ मा खामानि मावहैदों, बेरायदों होननानै बयबो ओरैनो मोनथियो। ओमफ्राय जोंनि बि बयसआहाय थाइलेण्डआव थांनानै जोंनि बर' गानखौ खनहैदों ससेबाबो। ओमफ्राय नोंथांमोना बि बयसनि बर' गान खननायखौ नायनो हागोन, नोंथांमोना आं स्क्रिनाव होनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे सासे बर' जोंनि बर' मानसियानो दंफायो। ओमफ्राय बिनि मोखांखौ नुनाय जायाखै, ओमफ्राय बिनि नामखौबो आं मोनथिनाय जायाखै। ओमफ्राय नोंथांमोना जिखुनु जाया नैबे बि बयसनि बर' गान खननायखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनो हागोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर। Okay? सिमाङाव नों आंनि मानो फैया? आंबोथ' नोंनि सुथुर नङा। गाइस, हम थाईलैंड में बोडो सॉन्ग गा रहे हैं। थाईलैंड! थाईलैंड में बोडो सॉन्ग गा रहे हैं। लोकल सॉन्ग गाने में अलग फील है। अलग ही फील है यार, अलग ही फील है। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नैबे बि बयसनि बर' गान खननायखौ नुखाबाय। ओमफ्राय बि बयसनि बेबायदि बर' गान खननायखौ नुनानैहाय नोंथांमोना माबायदि मोन्दों, कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहर। ओमफ्राय बि बयसनि जाय जाय फेन्स, बि बयसखौ सोर सोर मोजां मोनो, बिनि थाखाय अन्नानै लाइक एबा शेयार खालामना हो। भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो बि बयसनि थाखाय। ओमफ्राय आंबो भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना हो। ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन थाबैनो नेक्स्ट भिडिअआव। Bye bye.